दे बिमा आंखौ बिसार लानो नांला आं जेरावखि थाहैया आं मोजाङैनो थाहैदों आंनि खोथाखौ दोनथ' दैजि फिसौखौ बिमाया सिरि सिरि लाना थांबायनो बेखौ बिसार खालामहै मा दैजिखौ बिमाया लाना थांबाय बहा थौलाय थौ नैबे लामाथिंनो थौ बिमायाबो बिथिंनो होसोलांदों थौलाय थौ आबै औ आबै सना माबाफोर बुंनो नागिरदों नामा आबै आंनि मामाया आंजों फैगोन ना फैया आबै दैजि नोंनि मामाया न'आव थाबोबाय नोङो आंजों दिनैनिफ्राय थानांसिगोन आं नोंखौ जोंहानि न'आवसो लानानै फैबाय आबै आबै आंनो मामा नांगौ आबै नोंनि मामाजों नों थायोब्ला नों मानसि गिदिर आरो नों गियानि मानसि जानो हानाय नङा नोंनि मामानाव जेबो आखलानो गैया बिनिखायनोसो आं नोंखौ आंनि न'आव लानानै फैदों आबै नोंनि मामाया सम सम नोंखौ नायनो फैगोन फैदो फै आयै आयै बुंलाय आंनि फिसा दैजिखौ नों बहा लाना थांनो नागिरदों सिरि सिरि आंनो मिथिहोआलासे नै माब्रैथो खबर मोननानै फैखो नोङो आं नोंनो मिथिहोआ होननानैनो मिथिहोआखै आं बेनिखायनो नोंनाव सोंखियाखै जे नोंनाव सोङोब्ला आबै दैजिखौ नों आंनो हरनाय नङा बेनिखायनो आङो सिरि सिरिसो लानानै फैदोंमोन मामा बिदि जायो आरो सोरबा आयै जेनेबा नों बहा लाना थांनो नागिरदों आंनि दैजि फिसाखौ बहा लांनांगौ जाखो आं आंनि न'आवसो बिखौ फुसिहैनो नागिरदों मानोना आं नोंसोरजों बे आबै फिसौखौ आं दोननो गोसो गैया आइ नोंसोरजों थायोब्ला आंनि आबै दैजिया मोजां मानसि जाहैनाय नङा भबिष्यतआव बेनिखायनोसो बेखौ आङो मोजां खालामनो होननानै आंनि न'आव लानानै फैदों बे माब्रै जानो हागौ आयै बिमा बिफा थासान्दि बिमा बिफा गैयै बायदि नोंनि न'आव फुसिहैनो बिहा बिमायानो गैया ना बिफायानो गैया ना बिहा न'आनो गैया ना बिखौ जोङो जाहोआखैनो ना लोंहोआखै नोंदि बेबायदि खालामनो आयै बिदि नङा आइ नों जेबो दा बुंसै बिदिब्ला नोङो फिसौखौ नायनो फैदों होननाया नोङो फिसौखौ लाना थांनोसो फैदोंमोन नामा आइ दैजि आंजों फै नोंनि आबैजों थाङा नोङो मामा आं आबैजोंसो थांगोन दैजि नोंबो आबैजोंसो थांनो ओंखारबाय औ जोमै आइ आबै फिसौआबो हनै आंजोंनो थांनो ओंखारखाबाय नै जोमै आइ आं नोंसोरनि न'आव बारा गोजोननायखौ नुबोआसै नोंसोरनि न'नि थासारिफोरखौ आं बारा साबजाबोआखै बेनिखायनो आङो फिसौखौ जोंनियावनो लाबोबाय आरो बेथ' आंनिनो फिसौना नोंखौ जेरै आङो खांबोदों अनबोदों बाबोदों फेदेरबोदों फोरोंबोदों बेखौबो आङो बेबायदिनो फोरोंबोगोन खांबोगोन जोथोन लागोन आइ जोमै आबै फिसौखौ आंनो हगारनानै हर नाथाय आयै दैजिखौ लाङोब्ला बिनि बिफाया आंखौ रायगोनथ' आरो नोङो लाबोदों न'खरनि गासैजोंबो रायलायनानै लाबोनो हायोमोन ना मानो बेबायदि सिरि सिरि लानानै फैनांगौ गासैबोथ' दुखु मोनगोन ना बोरै खोन्थाबावनो नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रानो माथो गावजों गाव मोजांखौनो माथो होलायलाया गावजों गावनो माथो रागा जोंज्लायनानै दङ बिदिब्ला आरो माबायदि खोथा रायलायबावनो बेनिखायनो आं लानानै फैबाय जोमै आइ आबै फिसौखौ आंखौ लाना थांनो होदो नों हाबा जाना फैनायनि उनावनो नोंनि नोमफायाबो थैबाय दा नोंबो बेयाव थायो हौवानि न'आव आं हारसिं दरसि अमासि जायो आं फिसौखौ लानानैनो थानोसै आइ थोनहरदो आयै नाथाय दैजियाथ' उन्दैथार मामा आबैया आंखौ अनगोन आबैया आंनो जानो होगोन आं आबैजोंनो थांगोन मामा आंखौ नोंसोरो माब्लाबा नायनो फैबानो जाबाय थौ आबै सना न'आबो सफैखाबाय थौदो आयै दैजि फिसा नों एफा उन्दैयानो आंखौ नागारना थांनोसै नों आबैनाव दैजि आइ नोंखौ आं गोसोखांबाय थागोन माथो फिसा हिन्जाव आं मिथिगौ आइया अनगोन आइया जोथोन खालामगोन हारसिंबो बेसेरा फिसौजोंनो गेलेनानै फिसौखौनो नायनानै थाथोंसै आं माब्लाबा सम मोनसे लानानै थांसिगोन लाबाय र' बिखुनजोनो गांसे दख'ना फैफेरा बिखुनजोआ आंनि न'आव फैदों दख'ना गांसेसो होआब्ला मा साननांगौ जाखो बिखुनजोनो दख'ना होनायखौ नुनानै आइयासो बोराबगोन नामा आइनोबो गांसे लाफाबानो जायोमोन आं गांसेल' लाबाय र' मालाबा न'नि आइनो बायनानै होनोसै बिखुनजो बिमायासो गोबावजों खनसे फैनाय लोगोबो मोनबाय थाया
बिनोल' होनोसै दे। नै माथो आइजों आफाजों बहाबासो थांनो ओंखारबोबाय। आफा औ बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय? नोंलाय खबर मोनबायना मोनाखै? नोंनि फिसाजो दैजिखौ बिबैया लाना थांबायनो। मा बुंलाबायदों? औ अलंबार, बिबैया दैजिखौ सिरि सिरि लाना फैबायनो, रावबो मोनथिया। बिदिब्ला नों लामायाव लोगो मोनाखैना माथो? बिबैया सिरि सिरि लाना फैबाय? बबेयावथो लाना थांनांगौ जाखो? अ बहाबा गामिफोराव बेरायनो लांदोंदां आरो। लांनोबो मोनला जाहैबाय बिबैया। बिखौनो नोंसोरबो बिदि नागिरबोनांगौ। मा साननांगौ नोंसोरखौलाय? बिनिबोथ' फिसौना, बिबोथ' लाना बेरायनो हागोन। माबा अननाय गैयै बायदिसो दिन्थिनो नागिरबाय माथो नोंसोरलाय? आयु बिदिसो बुंबावबाय नोङो? नङा, दैजिनि थफ्ला थफ्लि गाननाय जोमनाय जि लानानै ओंखारलांबायनो बहाबा। बिदि माबायदि जाथावगौ? औ अलंबार, बिमायाबोथ' होसोबोदोंमोन, लोगो मोनासै नों होनबा लामायाव? गैया माथो, आं बे लामाथिंनो फैगासिनो। आंथ' आरो बिखुनजोनि थाखाय दख'ना गांसेसो लाना फैगासिनोमोन। बा बिखुनजोनि थाखाय दख'ना मालाय। बिफा थौ न'आव थांफिननोसै। जि जायो मालाय बिसोरनि फिसा, हौवा हिनजाव मिथिगौ, बिखुनजो बिजामादै मिथिगौ। थौ नागिरनो ओंखारबोखानायानो मानोथो थांफिननो जाखो बिमा? ओइ मालाय जोंफोरलाय मासै, मालाय बिखुनजो बिजामादै दंलायो। थौ आइखौ माथो आं बोराबनाय बायदिसो नुबाय। आं माबा बुंफ्लांबाय नामा? आइमोन बोराबथाव बाथ्रा? आं बुजिनानैनो मोनला आंनि न'खरनि मानसिफोरा माबायदि जाजोबखो। दैजिखौ बिबैया लानानै थांबाय, बे खोथाया बोरै जाथावगौ? थफ्ला थफ्लि लाना थांनाय नुदों होनदों। जियानो जाया, न'आव थांग्रोनोसै र'। सोरांस्रि, दैजिया बिबैजों थांफाबाय नङाना? हाबाब जोमै, एथ'ग्राब उन्दै गथ'खौ मानो थिनहरखो नोङो? हरफोराव जुदि गाबबाय बायोबा बिमा नागिरनानै, बिबैयालाय मा खालामनांगौ जाखो? गाबनाय नङादांहाय बियो। माथो आं लेंबा आबैजोंसो थांगोन होननानै बुंलायदों। मानोथो लांखो बेलाय? बेयाव थानायालाय माथो जाखो जेनेबा? सोरांस्रि, आइया साननैसो जोंहानि न'खराव थाफैनानै जोंनि न'खरनि गुरलाय गुजायफोरखौ गासैखौबो नुनानै बियो फिसौखौ बेयाव दोननोनो गोसो जायासै। बिनिखायनो बोरैबा बिबैनाव थाहैयोब्ला मोजांसो जागोन साननानै हरगारबाय आं। हरबाय र' हरनायाथ'। दा नै न'नि बिबै बिबौआबा मा बुङो? सोरांस्रि, आइखौबो बोरैबा अनखांखां मोनबायहाय आङो। हारसिं थायो बुरैया, रावबो गैया। बिनिखायनो फिसौजोंनो खेलायबाय थाथोंसै, टाइम पास जाथोंसै फिसौआ होननानैनो हरगारबाय आङो। नोंगौ नोंनायालाय, न'खराव गथ' मानसि थायोब्ला न'खरा सोराङो। न'खरनि बिबै बिबौआ जेबो बुङाबाथ' जेबो नङा। बुंनायाथ' बुंखागोन बिसोरो फंसे फंनैखौ। आरो बिफायाबोथ' आंखौ फंनैसो रायगोन बायदि मोनदों आं। जोमै, नों न'खरनि गासैबो खामानिखौनो मावजोब्बाय। आंथ' जेबोखौनो मावनाय जायाखै। नों दा हराव ओंखाम ओंख्रिखौ सङाब्लाबो जासिगोन। आं दा हराव ओंखाम ओंख्रि संसिगोन दे। दे, हरनि ओंखाम ओंख्रियालाय आरो हर जाग्रोथोंसै। जोमै, दैजिया बहा? ए, नों सफैबाय? अलंबार, आखायावलाय मा लाबोदों? आइनो दख'ना गांसे लानानै फैदों आं। खोनानो मोनदों आइया दैजिखौ लाना बहाबा थांबायनो। बहा थांदों? बोरोथो दैजिया? अलंबार, नों बाहेरनिफ्राय फैदों। न' सिङाव थौग्रो, आथिं आखाइ सुनानै लाग्रो। आं नोंजों रायलायगोन। दे सोरांस्रि थाथ'। अलंबारा फिसाजोखौ थैनोसै बायदि अनो। बिखि दोनगोन बे बिबैनि न'आव। सोरांस्रि, माबालै सोरांस्रि, बाथरुमाव गांथामसो लंपेन्ट सोमनानै दोनदोंमोन आं, सुनानै होना। ए, बिहावनि सिगाङावबा आंखौ मोसौ बायदि रायदोंमोन। बिहावनि सिगाङाव आंखौ रायनो हादों, नोंनि लंपेन्ट गांथामखौ नों सुना लानो हाया? दरखार गैया, आं सुवा। हामालै सोरांस्रि, हौवाखौ सनमान होनो रोंनांगौनो। ए, हौवायाल' हौवा, हिनजावा हिनजाव नङा। हौवाखौ सनमान होजानो लुबैयो, अब्ला हिनजावफोरा मा लुबैगोन? बे खोथाखौनो जुदि आं उल्था नोंनियाव बुङोब्ला? खोनासं देथा, दा हराव न'आव ओंखाम मोनजानो लुबैयोब्ला जानाय थाव लानानै फै। थाव गैया। जानाय थाव गैया? आंलाय दा बबेजों लाबोनांगौ? आंनि आखायाव थाइसेबो फैसायानो गैया। हिनजावाथ' रागा जोंनानै दङ आंखौ। उपाय गैया, बाखि बुखा खालामनाबाबो लाना फैनांसिगोन। ओरैनो खांगारबाय आं, खस्थ' फिसा हौवा सानै। मालाय आंनि फिसा हौवाफोरा बिखुनजोखौल' नुयो। बिखुनजोफोरनोल' दख'ना होनो मिथियो। जोंफोरखौथ' लिस्टावनो गैया। नै,
आरो बिथिं सोर बुखिबोलायखो? नाङा नाङा आंनो रावनिबो दख'ना होनाय नाङा। आसाबो खालामा आङो रावनिबो दख'ना। हाथाय गलायलांसिगोन, खानायफ्रानो फुटलायलांसिगोन। दिनैसिम बिहामजोफोरनि आखाइनिफ्राय, फिसालाफोरनि आखाइनिफ्राय ब्लाउस गांसे, दख'ना गांसे मोनगांफेरासै आं। मा जाबोलायखो आयै? मा जानोखाय? जानो रोङा आंहा जेबो। फिसा हौवाफोरखौ आं जोनोम होदों। आंनि फिसा हौवाफोरा मालाय बिखुनजोफोरनोसो दख'ना बायना होयोनो। होथों होथों, बे बिखुनजो बिमायानो मालाय बिखौ जोनोम होदोंमोन ना, आं होआखैमोन। आसाबो खालामां, रावबो फिसालाफोरनिफ्राय आसा खालामलां। मा जाबोलायखो बे आयालाय? सोरथो बिखुनजोफोरनो दख'ना बायना होनो ओंखारलायखो? आंनालाय बिखुनजोआनो गैया माथो। आंथ' रावनोबो दख'ना बायाखै। अलमबार बिखुनजोआसो दंफैयोमोन। अलमबारा जानो हागौ बिखुनजोनो दख'ना बायदों। बेखौ बुरैया मोनथिबाय बियो। खर' गरमलै, थावबो लायनो होदों। बिथिं बिमायाबो जाथो जाथो बुखिनानै होयो। बबेथिं मा खालामनोसो जालायलांबाय आं खर'आनो खामानि होला आंनि। जेयानो जाया, फिसा हिन्जावनाव फन खालामना सोंहरनोसै आं, दख'नाखौ गाननानै मोजां मोनदों ना मोनाखै।